फाफ्लियाव होनानै बियो प्रमद बर'खौ थेव गावगोन प्रमदनि फाफ्लियाव होनानै बे हाग्रामाखौ थेव गावगोन आरो हिमन्तआ दबदफनि खालामनानै बाहाय रायजो सासन खालामनोसो नागिरदों बिजेपिनि आमोलाव बिटिआर जोनोम होनाया मा जाखो बेयो मोनसे खान्थाल फिथाइ देदगा फुंगा खान्थाल फिथाइ नाथाय खान्थालनि उदैखौ जेब्ला हाफ्रयो रेवा गरसेबो गैया बे जाहैबाय बिटिआर रेकर्ड जालायबाय लोगोफोर नङा होमबा गर्जन मुसाहारि सारा दिनै मा बुंलांखो बिथाङा बिराद सैथो बुङो रायजो राजाफोर दिनै बिथाङा बै आखाइनि जानो हागौ अब्लाबो बिथाङा दिनै बिराद मोजां मानि नंगौखौनो बुंलाङो मानि सैथो बाथ्राखौनो बुङो बिथाङा दा मानिनांगोन दा दिनैहाय बिटिआर जेनाखि एग्रिमेन्ट बै एग्रिमेन्टआ मा जादों रायजोफोर बै खान्थाल गोमोनजों रुजुदों जाय खान्थाला सायावल' नायनो स्लिम नङा होमबा दा जेब्लानाखि जानो होननानै हाफ्रुनानै नायो बै खान्थालाव बेगर गरसेबो गैया जाबावदो लखरा नङा होमबा इन्टारेस्टिं दा बिदिनो जादों दिनैनि दिनाव रायजोफोर बिटिआर रेकर्डआ दिनै बिथांमोना बिटिआर मुङानो बिराद गिदिरखा होनबाय नङा होमब्ला बै समाव जेब्लानाखि माने एग्रिमेन्ट जानो थांनायनि सिगां नङा होमब्ला मुङानो बेसेबांबा गिदिरखा जाहैबाय दा जोंनि बर' रायजो राजाफ्राबो नंगौ सानजोब्बाय दा बिथाङा डायलगखौ बिराद मोजां रोङो ओरैबायदि खिन्थु जाय मानसिया माने बांसिन डायलग होयो बै मानसिया बांद्राय खामानि गैया होननाय मोनसे खोथा दं अखा खोरोमनाया हानो रोङा सैमा सोंनाया अरनो रोङा होननाय बर'नि बाथ्रा फाव दं रायजोफोर दा बै खोथाफोरखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा मा जादोंमोन मानि गुलुं गुजुं जालाबायदोंमोन आरो नङा होमबा लोगोफोर बिराद सिन्था खालामनांगौ दरखार दा दिनै बिटिआर सुक्तिखौ बिथांमोना बिराद माने बायदिसिना दं होननानै बुंबाय दा नै फैयै फैनानै बिथांमोना दिनै 4 बोसोर बे बिटिआर सुक्तिखौनो सलायै दा मा जाखो हंला हंथासो जेबो गैया बै खान्थाल बेगर गैयैनि सल'गा नङा होमबा दासो गर्जन मुसाहारि सार खिथालांनाय सल'गा बेनो जादों दिनै बिथांमोना बेखौ लानानैनो दिनै बेसेबां थगायबाय थायो नङा होमबा दा रायजोफोर नोंथांमोना बै इउटुबफ्राव थांनानै नायबा नुयोना नुवा जाखो बिथांमोननि बै समाव होननायफ्रा दासिमबो रोखा दङ एसे फल' खालामनांगौ बिथाङा बै समाव मा बुंबामोन दा आरो मा बुंगासिनो दं बेफोरखौ एसेब्लाबो कम्पेयार खालामनांगौ रायजो राजाफोर बे सुक्तिनि गेजेरजोंनो जेलाव थानाय साफ्रोमबो एनडिएफबि बिथांमोना गजोबबाय रन्जन दैमारि बिथाङाबो उदां अख्राङाव फैनो हाबाय होननानै बिराद गिदिर बाथ्रा बुंदोंमोन आरो माखासे म्यानमाराव थानाय बिथांमोनाबो दिनैहाय उदां जाबाय आरो बिथांमोना गोबाव सम खस्थ' मोननांबाय होननानै बिराद गिदिर बाथ्रा बुंदोंमोन रायजोफोर बेफोर खोथाफोरखौ नोंथांमोना बावबाय नामा आरो दिनै बैफोर खोथाफोरखौ बुंनायाव बिथांमोना बिराद दुखु मोनो लाजियो रायजोफोर बेवले बिथांमोननि बिराद माने 1 नम्बर माने गुबै हुदा आरो दुखु मोननाया नङा होमब्ला दा दिनै बेखौनो सिन्था खालामनांगौ दिनै बिराद जेबो दं होनजोब्बाय नङा होमब्ला दा दिनै बै खान्थाल फिथाइनि सल'गा बेनो जाहैबाय रायजोफोर जाय बिथाङा दिनै जानो होननानै हाफ्रुदों नङा होमबा दा हाफ्रुना होबाय दानाथ' गाहाथ' नायबाय बेगरखौ नुवाखसै हाफ्रुग्राया दाना नोंसोर जादोलै आं जाला होननानै बिथाङा दुफुं सिखारनानै ब्लद दाना गुबुनफ्रा जेब्लानाखि जानो होननानै खन'ना नाय बेगरानो मोनसेबो गैया हंला दा बिदिसो रायजोफोर सल'गा नैबे दानि सल'फोरा दा बिदिनो गोबां बिथांमोना दिनैनि दिनाव मा जादों मोनथिखा हसिखा दिनै मा जागासिनो दं थाखा फैसा गरसे गरनैसो मोनगौबा फुरा दा जइन जालाबायलायबाय रायजोफोर नोंथांमोना नुवा होमबा दिनैनि जइना मा रोखोम जादों नोंथांमोनहाथ' बुजियो दिनैहाय इउपिपिएलनिखौ बै बिजेपिआव जइन जालायबाय आरो बै बिजेपिनिया बै इउपिपिएलआव जइन जालायबाय दिनै गासिबो माने गावजों गावसो जइन जोब रायजोफोर दा बेखौनो ससियेल मिडियाआव बिराद गिदिर बुंनानै होनसै बै गावसिनि निउस चेनेलफ्रा दा बिराद लाजिनांगौ दिनैनि दिनाव दा बेखौनो गुबुन हान्जानिफ्राय फैनानै इउपिपिएलआव बिराद जइन जाफैबाय प्रमद बर' बिथांनि मोजां खामानि मावनायखौ डेभेलपखौ मोजां मोननानै होनलाबाय थानोसैलाय नङा होमबा आरो बिथांमोनाबो होनसैलाय प्रमद बर' सरकारा मोजां खामानि मावनो हायाखिसै नंखायनो दिनैनि दिनाव
बिजेपि हान्जानि खामानि मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल आरो गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्रा एकदम जोंनाव एग्रे बेग्रे माने जइन जागासिनो दं होनसैलाय खिन्थु फाइनालाव लास्ट पर्यन्त माने गावसोरजों गावसोरसो रायजोफोर ओरैबायदि अबस्था दा ओरैबायदि मोनसे घटना जादों रायजोफोर दाखालिसो मा जादों माने बिजेपिआव बिराद बुरजा जइन जाहैदों बै खाथियावनो आरो 500 जनसो इउपिपिएलनिफ्राय दा बिथांमोना सिंजों सिं मा जालायखो बै समावथ' एलायन्स दंमोन दिनैथ' एलायन्सआ लरग' थरग' एसे जाबाय नालाय रायजोफोर दा बै समाव बिथांमोनखौ जेबो बुङामोन दा दिनै लरग' थरग' जानाय लोगो लोगो मा जालायखो सालाफ्रा बिजेपिआव मानो जइन जाहैनो मोननांगौब्रा जोंनिफ्राय होनांगौ बेटाफोरखौ हख्लायजोबनांगौ जालायबाय दाखालि ओरैबायदि घटना जादों बिथरे बिथरे एसे खबर ला रायजो राजाफोर दा बिराद इन्टारेस्टिं नङा होमबा रायजोफोर दिनैनि दिनाव बिथांमोना गावजोंनो गाव सौदावलायनाय जइन खालामगासिनो दं खिन्थु जोंना महिलारि सारा जइन खालामाखै दिनै गेजेराव थानानै ओरै नायलाय नायगासिनो दं बबेनि बारहावाया बबेजों थाङो होननानै बिथाङा दिनै नेगासिनो दं फाग्ला फाग्ला मा गावजों गाव जइन लालायगासिनो दं होननानै बिथाङा बिराद सिंजों सिं सिन्था खालामगासिनो दं आरो मा जानो थांगासिनो दंब्रा बे बोथोरफ्रालाय होननानै दा जोंना बिराद माने साबधानाव दंखायो नालाय आरो दिनैहाय जोङो महिलारि सारनि जे साननाय बिथांनि जेनाखि साइक'लजिफोर बेफोर जाहैबाय बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो बिथाङा साननानै थायो आरो बै बोसोरथामाव मा जागोन आरो मा जानो थांगासिनो दं बिथाङा नुहुरखायो नंखायनो बै समनिफ्रायनो बिथाङा नै दानि घटनाफोरखौ नुहुरनानै बै समावनो बुंखाजोबनाय दिनै बिथाङा गोदान बुंनांगौनि जेबो खोथायानो गैया रायजो राजाफ्राल' माने एसे माने बै इउटुबफोरनिखौ माने सार्च खालामनानै माने नायफिननांगौ आरो नैबे दानि सल'फ्रा बै समावनो महिलारि सारा बुंखाजोबनायमोन नोंथांमोनहा गासिबो नायजोब भिडिअफ्राव ओरैबायदि अबस्था दा रायजोफोर आरो ओरैबायदि घटना जागासिनो दं दिनैनि दिनाव मा होनो बिदिखौ मानसि नागिरनाय दालाल सोलिगासिनो दं रायजो राजाफ्रा एसे खेल खालामबा नुयो माने 30 फैसा 40 फैसा माने आथाना सारेना होलाबाय जाहैदों माने हुलुस्थुर माने मा होनो बिदिनो 10 जनजों 30 थाखानि जइन जानाय बेफोरबायदि आरो माने बेबो फुरा जइन जाहाजोबग्रोगोन जइन जाहाखांजोबो जेब्ला फैनोसै माने उनाव मोनगोन बाखिसो नोंसिना बै 30 फैसा 40 फैसा 60 फैसाफ्रा माने मोनगासिनो दं सिन्था खालामनाङा आरो जइन जाग्रा लाबो बिदिनो नोंहाबो कमिसन दं माने बेफोरबायदिनि दिनै बिराद बाखि माने 30 फैसा 40 फैसानि जइन खालामगासिनो दं रायजोफोर बिराद लासिंसिं आरो बिराद मिनिथावना दिनै जोंना महिलारि सारा बेखौनो सानगासिनो दं है फाग्ला बिसोरनालाय मा फाव जाखोब्रा होननानै बिराद मिनिगासिनो दं ओरैबायदि अबस्था दा जों बेखौनो बिराद सिन्था खालामनांगौ नैबे फैगोन बोथोरफ्राव माने मा अबस्था जानो थांगासिनो दं बेखौ सिन्था खालामनांगौ रायजोफोर फोरोंनांलायला दिनैनि दिनाव रावबो माने बुजियै गैला बुजिनो गोरोंजोबसै आरो जायफोर बुजिनानै बिथांमोना मदद होबाय थादों बिसोर बै आथाना सारेनानि थाखायसो मदद होदों जेबो गैया बेयाव आरो जेब्लानाखि बै इलेक्सना जागोन अब्ला मा जालायगोन नांगाल बोरायाव ज' बै खुसेंफोर ओंखारनाय बायदि मोस्रोमफोर ओंखारनाय बायदि दैबाना जानाय समाव ओंखारनाय बायदि बिथांमोना अब्ला फैफिनजोबनानै नैबे नांगाल बोरायाव फैनाय जायगा जासिगोन रायजोफोर नेनानै थाबानो जाबाय।